लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो भिडिअ दानस'नायनि सोमोन्दै बुंगोन। भिडिअखौ बोरै दानस'यो बेखौ नोंथांमोना रोङाब्ला नैबे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंबानो जाबाय। फिल्मफोरनिफ्राय मोसानायफोरखौल' नांगौब्ला बोरै दानस'नानै लानो हायो बेखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थालांजोबगोन। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय। लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायसै। एनर' भिडिअ क्लिक खालामसै आङो। क्लिक खालामबाय। लडिं जागासिनो दं। अपेन जाथ'वाखै। नै अपेन जाबाय। बेनिफ्राय नोङो जायखिजाया मोनसे भिडिअखौ सेलेक्ट खालामनानै लाग्रोनांगोन आरो नैबे केम्सनि सिम्बल नुनाया जाहैबाय दानस'नाय भिडिअ। ओमफ्राय नैबेयाव प्लास नुदोंना अडिअनि सिम्बल दंदेरो नैबेयो अडिअ लाबोदेरनाय आरो ओमफ्राय नैबे केमेरा दं। केमेरानिफ्राय डाइरेक्ट गोलाव खेबनानै गोलाव खेबनायखौ माने खान्दा खालामनो हायो दानस'नानै ओमफ्राय बुंफिननाय बियो बे टेक्स्ट लिरनाय ओमफ्राय नैबे क्रप खालामनाय भिडिअखौ दानगारनाय नों बबे साइडथिंनिखौ दानगारनो गोसोबायदि दानगारनो हागोन आरो आं दा नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों नै भिडिअ दानस'नाय बिराद स्पिड जायो आरो मोजां जायो। दस्रा एप्सफोरनिख्रुइ नैबे एनर'पिडआ साबसिन आरो दानस'नायाव थाबबो जायो मोजांबो एमबिबो जालाबाया। दस्रा पावार डाइरेक्टर काइन मास्टार दस्रा भिडिअ काटार बेफोरबायदियाव बिराद एमबि जालाबाया आरो नैबेहाय बिराद मोजां आरो नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै नायनो हागोन। आं दा नै भिडिअखौ क्लिक खालामग्रोनोसै। सेलेक्ट खालामनानै लाग्रोसै आं मोनसे भिडिअखौ बेखौ दानस'गोन नालाय आङो। बेनिफ्राय नैबायदि जाबायना बै गोजौआव सेरनांगोन आरो नैबेहाय केम्सनि सिम्बल दंना गोजौआव बेहाय क्लिक खालामबाय आं गोजौआव। बेनिफ्राय नों बबे माबाखौ दानस'गोन बबेखिनिखौ दानस'गोन नोङो बेखौ ओरै गोथांसिन नुहोनांगौ आरो बेनिफ्राय नोङो बैहाय केम्सनि सिम्बलाव सेरनो नांगोन आरो दा जाबाय आं लाखाबाय। दा खेमसेयावल' सेरनांसिगौ आङो। नोंथांमोनाबो नायदो नै बेसेबां स्पिड जायो नुगोन। गासिबो एमबि बुरजाबाबो स्पिड जायो स्ल' जाया। आं दा खेमसेनि सिम्बलाव सेरनोसै नायदो नोंथांमोना बेसे स्पिड जायो। ओमफ्राय दा सेलेक्ट खालामनांगौ मोनसे आंखौ बेखौ सेलेक्ट खालामसै। गेजेरनिखौल' लागोन नालाय आं साइड साइडनिखौ लाला। 0%निफ्राय नै डाइरेक्ट 100% जाहैबायानो कमप्लिट जाबाय। नैबे एप्लाइ होबानो जाबाय सेभ जाबायानो नै। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरो बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गोबांनिफ्राय गोबां शेयार खालाम। थेंक इउ स' माच।